खुलुमबाय बे समाव आङो लावदांगियाव दंफैयो आरो नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों जे जिथु बाथौनि जिथि खुंगा जिथि बाथौ जथुमा दङ बे बाथौ जथुमाया दिनै नैथि सानाव आगान सुरबाय आरो बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन आरो दिनै नैथि सान आरो जोबथि साना गाबोन सानसे दंबावो जेरावनोखि गाबोन गेवलां मेल खुंनाय जागोन आरो जोङो दायो नोंथांमोननो जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आं केमेरा पार्सन को बुंगोन जे इसे जाहाथे जी सोलिबाय थानाय मिटिं बे मिटिंखौ देखायनो थाखाय आं केमेरा पार्सन को बुंबाय आरो जिथु बाथौनि जिथि जथुमा बे जथुमाखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो नाजादों नर्थ इस्ट टाइमनि नायगिरि बिथांमोनखौ आरो जोंजों लोगोसे बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोननिफ्राय जों माखासे खोथा मिथिनो नाजागोन बिथांमोननिसिम जिहेतु दिनै बाथौ गौथुमनि जथुमानि नैथि सान आरो बे नैथि सानाव नोंथांमोना मा हाबाफारिफोर लादों मानगोनां दिनै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय दिनैनि जोंनि बे दुलारायगुरि बाथौ आफादनि नैथि सानाव जोङो सिगाङावनो फुंनि हाबाफारियाव जोंनि धोरोमनि फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय लोगोसे जोङो जोंनि बे धोरोमाव थानानै गासै सोरगोआरि जालांनाय बिथांमोननिसिमबो जोङो दिनै मान बावबाय बेजों लोगोसे जोंहा दा गासै दौरि दौसि जुथुमानि मोनसे सावरायमेल जाबाय दं बे सावरायमेलनि गेजेरजोंनो दिनै जोङो जोंनि दुलारायगुरि बाथौखौ आसाम नाङै बुहुम नाङै गेवसार होनो थाखाय दिनै जोङो गुबुन दाब दाब जायगानिफ्राय हमना ला जेरै आसामनि बाहेरायाव जेरै बांलादेश ओरै फारसेथिं नेपाल भुटान आरो फारसेथिं नागालेण्ड आरो फारसेथिं आलिपुरदुवार बिथांमोननिफ्राय जि मोनसे दौरि हान्जा सफैदों बे दौरि हान्जा सफैनाय बिथांमोनखौबो जोङो जाहाथे जोंनि दुलारायगुरि बाथौ आफादाव साग्रिद जानानै जाहाथे जोंनि बे आदि गुदि फोरबो जि मोनसे धोरोम बर' हारिनि बे आदि गुदि मोनसे जि धोरोम फोरबोखौ जों जाहाथे अरायसम बुहुम बिखायाव दिन्थिफुंनो हानायनि थाखाय जोङो अरायसम दिनै नाजागासिनो बे नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो दुलारायगुरि बाथौ आफादा आफाद दानानै जिथि खेराइ फोरबोखौ दिनै जोङो गारजा खेराइ फोरबोखौ दिनै जोङो बे गहपुर सयदार आनसलिकनि सिङाव थानाय मुंख्लं खरथें बसुमतारि गेलेग्रा फोथार बालजान फरेस्ट लावदांगिनि एरियायाव जोङो दिनै खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामनानै दिनै नैथि हाबाफारियाव जोङो आगान सुरफैदों बेनि थाखाय जों नोंथांमोननिसिम साबायखर थादों फैबाय थानाय इयुन जोलैफोरनिसिम नोंथांमोनहा बाथौ गौथुमनि दैदेनगिरि जानानै मा फोरमायहरनो सानो फैबाय थानाय समाव जोङो दुलारायगुरि बाथौ जों बाथौ गौथुम नङा जोङो दुलारायगुरि बाथौ आफाद जानानै जोङो दिनै फैबाय थानाय उन जेनेरेसनखौ जाहाथे जोंनि बर' हारिनि माखासे राव हारिमु कला कृष्टि एबा गाननाय जोमनायखौ लानानै जिथुखिनि बुंनाय राव दं बाथौ थायोब्ला खेराइ थानांगौ खेराइ थायोबा गारजा थानांगौ बेफोरबायदि रावखौ जोङो आजि बुरुनजि हिसाबै जोङो मोनदांथिदों बे बुरुनजि हिसाबै मोनदांथिनायखाय जोङो दिनै दुलारायगुरि बाथौ आफाद जानानै दिनै जोङो गारजा खेराइ फोरबोखौ जोङो अरायसम जाहाथे बे बर' हारिनि मोनसे नीति मोनसे परम्परा होननानै जोङो उननि जेनेरेसनफोरखौ माखासे शिक्षा दीक्षाजों लोगोसे लोब्बा लानानै जों बिथांमोननि गोसोआव अरायसम सोना होनो नाजादों गुदि बाथौ आरो बाथौ गौथुमनि गेजेराव मा फारागथि दङ जोङो गुदि बाथौ आरो बाथौ गौथुमनि गेजेराव जों रावखौबो जेबो फाराग साना मानो होनोब्ला बिथांमोनाबो बाथौ जोंबो बाथौ नाथाय बिथांमोना माबायदि बाथौजों थांदों जोङो माबायदि बाथौजों जोङो दिनै दावगाबोनो नागिरदों जों बेखौ बिथांमोनखौबो जों गाज्रि होना जोङो रावनिबो धोरोमखौ जोङो नेवसिया रावनिबो धोरोमखौ जोङो फोथायखेबस' खालाया जाहाथे जों बर' हारि हिसाबै गासैबो बाथौ बे बाथौनि गेजेरावनो जोंनि माखासे बर'नि माखासे जोंनि नेरसोन हाबना दं बेनिखायसो जोङो दिनै बे दुलारायगुरि बाथौ आफादखौ दानानै दिनै जोङो खेराइ फोरबोखौ लाफानांगौ बाध्य जादों आरो गोजोननाय थाबाय बिथांमोनहा मोजाङै फोरमायनानै होबाय जे माबायदि बाथौखौ सिबिनाय जायो आरो बाथौनि जारिमिना मा बिनि सायाव बिथांमोनहा मोजाङैनो बुंफोरनानै होबाय आरो आं केमेरा पार्सनखौ माखासे दिन्थिनो थाखाय खावलायगोन जे जेरैबायदि बेयाव जिथि बाथौ गौथुम जिथु गुदि बाथौ बिथांमोनहा जिथु जथुमा बे जथुमाखौ बिथांमोनहा खुंफुंगासिनो आरो दिनै नैथि सान गाबोन जोबनायाव थामथि सान आरो दिनैनि नैथि सानाव जि दिनैनि हाबाफारिफोर दङ बे हाबाफारिफ्रा जागासिनो केमेरा पार्सनखौ पेन्डेलनिथिं दान्दिसे दिन्थिनो थाखाय खावलायगोन जे माबायदि बिथांमोनहा बे हाबाफारिखौ जागायगासिनो आरो लोगोसेनो दिनैनि जिथु नैथि हाबाफारि बे नैथि हाबाफारिया जागासिनो दं गासैबो नर्थ इस्ट टाइम नायगिरि बिथांमोननिसिम गोजोननाय हामलायनाय बावबाय गोजोन्थों।